दा आं बेखौ थोंजोङै नैबेखौनो बुंगोन दा गुवारै बुङोब्लाबो सोरनिबा गोसोआव थिर गावनाय बायदि जायो दा बेनिखायनो आं बुंगोन बे एकर्डआ जोंनि थाखाय मालाबाबो सान्थि एकर्ड नङा जोंनि भाइराससो आच्छा हमनानै ला थांनाय 21 बाइसाव जेरेखम जा कभिड-19 फैदों थिग बर'नि गेजेरावबो जोंनि सुखु गोजोना बे कभिड-19 समान जानानै फैदों दा आरो बे एकर्डजों जोंनि बर' हारिया सुस्रांजानाय हारि नङा दा बेनिखायनो जों गोदान लामा लानो गोनां जागोन गोदान लामा लानांगौआ मा जागोन पलिटिकेलि पावारखौ जोंनो नांगोन जिहेतु पलिटिकेल पावारा सुप्रिम पावार हिसाबै दा जोङो आंनि नुनायाव आंनि मोनदांनायाव आं जाबायदि केलकुलेसन खालामदों जिहेतु जाहा गोजोननाय गैया हिसाबै जोंखौ दिनै बिटिआर नि सिएम प्रमद बर' बिथाङा जेबायदि बुंदों एक्स एनडिएफबिफोरखौ जोङो हाग्रानिफ्राय लाबोनानै न' दोनफैदों होनदों खिन्थु बेफोर सोदोबा नंखायथार दा बिथाङा न' फैयालासे जोबथेसालियावसो दोनहरदों जों बेखौसो बुंनो हायो दा बिनिखायनो बर' हारिनि मेगननि मोदैया दिनैसिमबो बोहैगायाखै आरो बोहैगानायबो नङा दा बिनिखायनो जों सिन्था खालामनांगोन आरो किसुमान दफाफोरखौ गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बुजिजोब्बाय हमदांबाय आरो दिनै बे एग्रिमेन्टनि कपिफ्रा दिनै फारि फारि बयनिबो मबाइलाव क्लिक खालामबानो मोननो थांबाय गुगोलाव जों सार्च खालामबानो मोनो दफा वाइसै बबे दफाखौ नांगौ नों क्लिक खालामबानो गुगोलाव सार्च खालामबानो मोनो हिसाबै गत्ते बर'नि इन्टेलेक्सुयेल लोगोसे पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफोर आरो गामियाव जेसेबांनाखि गोलैसोनानै थानाय इंलिश सोदोबखौ बुजिनो हानाय दिनै स्टुडेन्ट लाइननिफ्राय दिनै बेखार जानानै गामियाव गोलैसोनानै थानाय दिनै सोरबाया अमा दाननानै जानानै दं बिए एमए पासफ्रा बिथांमोनाबो इंलिश रोङो बबेबा वार्डसखौ बुजिया बिथांमोना ट्रेन्सलेट खालामनानै नायो बुजिबाय बिटिआरआव जेबो गैया बिटिआरखौ जों गनायनो हाया होननानै बयनिबो खुगायाव दा बेरखांबाय बेनिखायनो बिटिआरखौ जोङो डिजल्भ खालामनानै बिटिसिखौनो जोङो पलिटिकेलि आपग्रेड खालायनायाव जाहा मोजांसिन होननानै आं साननानै लादों आरो दा जाय हक नोंथांनि कुइसना एसे गोराबो खारन आं एबसुबो बानायबोआखै नालाय दा जाहा बड'फा सारनि जिहेतु कुइसन बड'फा सारा जेबायदि हास्थायदोंमोन लुबैदोंमोन बेखौ आंबो मिथियो खारन आंनि बैसोआ दिनै 44 इयार्स जाबाय आं बे 44 इयार्सआव बिथांनि गोथै दैथिनायखौ आंबो आंनि मेगनजों नुदों खोमाजों खोनानाय नङा आंनि मेगनजोंनो नुदों बिथाङा मा हास्थायदों मा लुबैदों बर' हारिनि सायाव माबायदि गाबखांनाय दं दिनै बिथांनि जुदि हास्थायनाय लुबैनाया नंखायमोनब्ला बिथाङा सिबिआइ इन्सपेक्टरनिफ्राय दिनै रेजिगनेसन होनानै बर' जातिखौ सिबिनाय नङामोन दा बिनिखायनो जोंबो गेजेर खन्दनिफ्राय दावहाखौ होबोफानाय हिसाबै सासे दावहारु हिसाबै साफ्रोमबो बर'नि दावहारुफोरनि मोनथाय बा हास्थायनायखौ जाफुंजानोखौ आंबो लुबैयोमोन सासे बेक्ति हिसाबै बिग्राय हिसाबै खिन्थु मा खालामनो दुखुनांथाव सा ससेयाव बबेनिफ्राय मा सिन्था खालामनानै सोरनि फाव फान्दायनायाव दिनै मा सानब्रेनानै दिनै बेफोरबायदि 20 सननि 27 जानुवारियाव माब्रै बेफोरबायदि एग्रिमेन्टआ जानानै थांखो बियो मोनसे अखा खोरोमनायनि समान जानानै थांदों होननानै आं सानबाय बेनिखायनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सांग्रां जानांगौ सिन्था खालामफिननांगौ आरो बड'फा सारनि साननाय आरो थांखिया दिनै मोगथां महर मोननो हायासै बिथांनि जिउमाया आरो मालाबाबो गोजोनाव थानाय नंलिया बिथांखौ दिनै बिथांनि थांखिखौ जाफुंहोआसै बिथांनि मुंख्लं सानाव बिबार बावहैनो नागारै माबा पलिटिकेल पार्टी इउपिपिएल पार्टीनि फ्लेगसो जान्जि थुनानै बिबार बावहैयो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव सहायनो हाया जों साफा साफा दावहारु हिसाबै आरो साफा साफा बर' माहारि हिसाबैबो रावबो जों सहायनानै थानो हानाय नङा मानो होनोबा जोंखौनो गावनिनो फिसा हिसाबै जोंखौनो दैदेननो होननानै दिनै गावनि साप्लाइ इन्सपेक्टर साख्रिखौ नागारनानैब्लाबो जातिखौ दिनै अनसायफैदोंमोन आरो बिथाङा माबायदि न'खरनिफ्राय फैनाय आरो बिथांनि जोनोमगिरि बिमाया बिथांखौ माबायदि फोरोंबोनाय बै समाव मोब्लिब गैयामोन जोंहा कारेन्ट गैयामोन बे समाव फाथै सिनायनि बनजार लानानै बिथांखौ स्रां खालामनानै लेखा फरायहोबोनाय होननानै जों मिथिदों जों NDFB समाव जेबायदि जों बै बिथांनि बड'फानि गामि खाथि खाथि थानानै जेब्ला जोङो NDFB हिसाबै सार्भिस होदोंमोन मुभमेन्ट खालामदोंमोन बे समाव जोङो बै गामिनि मुरब्बिफोरजों दैदेनगिरिफोरजों गारजेनफोरजों जोङो सावरायनानै नायनायाव मिथिनो मोनदोंमोन जे बिथांखौ बिमा बुरिया जौ सावनानै फाननानैसो बिथांखौ कलेज फोरोंदोंमोननो दा बिनिखायनो बेफोरबायदि अलखद समनिफ्राय सासे दैदेनगिरि जाबोनाय सासे गोरबो गोसो गोनां मानसि इसिबां
गाबखांनो गोरों जाथिनि बिफा हिसाबै दिनै बिथाङा थांखि लानानै दिनै सोमावसारजेनदोंमोन जागायजेनदोंमोन दावहाखौ बैबायदि सासे दैदेनगिरि बा सासे बिर जोहोलावनि दिनै थांखिखौ जाफुंहोयैयाव जोंहा दुखु दं बिनिखायनो जोंखौ थांनानै थानायाव सोरबाया नेगेटिभ लाइनजों दिनै सिन्था खालामफ्लांनानै जोंखौ माबा मोनसे खालामनो गोसोब्ला जों जेबो बुङा अबजेक्सन गैया आंखौ अननानै दा बुथार आं बे रिकुवेस्टखौ खालामनाय नङा आंखौ बुथारनानै जुदि जातिखौ गोजोनै लाखिनो हायोब्ला आंखौ बुथारनानै आं बिथांमोननो बिखाफोर दाननानै होगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां बायदिया दिनै सासे इसेबां खस्थ'नि गेजेरजों दिनै लेखा रोंनानै साप्लाइ इन्सपेक्टर साकरिखौबो गारनानै जातिनि नामाव गावखौ बावसोमनो हादोंब्ला जों सासे मोस्रोमनि समान सासे दामि मानसिया दिनै जातिनि थाखाय खोथा बुंनायाव बुथार जानायखौ जों माखौ गिनो नोंथाङा फोथाया जानो हागौ बे न'आ आंनिनो आंनि हिनजावा मोनसे बेगाव लंपेन्ट गांथाम कम्बल गांनै आरो गस्ला गांब्रैसो गोजाम गोजाम जिनिसखौ सोनानै दं नों जुदि जेलाव थाङोब्ला आं नोंनो बे बेगखौ हैगोन होननानै थारमाने बर'नि दैदेनगिरिफोरनि हिंसा डमिनेट खालामनायखौ दिनै सहायनो हायि जादों आंनि हिनजावाबो मानोना गोबां बोसोर आं जागायाव थानाय समाव बिथाङा हारसिंनो न' बेंनानै लाखिनाय बिनिखायनो बिथाङाबो गाबखांनानै दं साफ्रोमबो आंनि दावहारु लोगोआ जोबथेसालियाव थानानै बिथांमोननि न'खर जाय मुंख्लंनि दिनै भुगिनांनाय बिमाफोर बिथांमोननि ससियेल मिडियायाव गाबनाय दिनै जुदि नुयोबा बिथाङा सहायनो हाया जायो बिनिखायनो आंनि सोरजोंबा फुथार जानायावबो बिथाङाबो दाहा गैया होननानै बुंनानै लायो आंबो सहायगोन बेबायदि आङो मथा मथि एक्जेक्ट ट्रेनिंखौ लायाबाबो आं 6-7 बोसोरसोखौ बिदिनो अभारग्राउन्डआव एनडिबि हिसाबैनो मावबाय थादोंमोन थारमाने बै समावथ' जोंहा एनडिबि हिसाबै फिला बिराद गाज्रि जाफैमोन ओंखारनो हाया मानो हाया बे समावनो जोङो जेन'बा सेंग्रा एसे गाज्लामोन हमनानै ला 8-9 निफ्रायनो जोङो बिदिनो जुथा रोगानाय ब्रास साफुन कलगेट रोगानाय माइरं रोगानाय बेफोर जादोंमोन आरोखि जाय जानानै बिदिनो मावबाय थाबाय बिदिनो अब्लाबो दिनै संगठना जाय एक्टिभ बेफोरखौ डाइरेक्ट रिक्रुइट होनो एसे प्रब्लेम जायो हिसाबै थारमाने गासिबो जुदि रिक्रुइट लाजोबोब्ला गाहायाव सोर मावनो बेफोरबायदि जायो दा एक्सन देहानि मानसिफ्राथ' गोजौआव थायो हिसाबै गाहायाव जोंखौनो होयो दा बेनि उनावहाय आङो 2005 निफ्राय 4 निफ्राय आङो एकदम फुल सार्भिस होबाय होनानै जा 2006 ना 7 नभेम्बर 28 थारिखआव जों मोनसे फेक्सन जाफिनदोंमोन रन्जन दैमारि ग्रुप बे रन्जन दैमारि ग्रुप फेक्सन जाजेननायनिफ्रायनो आं दिनै रन्जन दैमारि फेक्सनावहाय गहपुर हालामाव प्रथम सार्भिस खालामदों आरो बावनो आं गोबावबो थादों मथा मथि 2 बोसोरफ्राम थादों आरोखि आं गहपुराव बे समाव जों ओरैबायदि क्रिटिकेलमोन स्टेसना अब्लाबो जोङो गावनि टिमजोंनो गहपुर प्लाटनखौ नोंसोरो उइद्र खालामदो प्लाटनखौ सिफाय बेहाय थानो नांला डिसमिस खालामबानो जाबाय जोंनि थाखाय बिराद क्रिटिकेल जाबाय थानो जानो जों खोनाबाय थादों नोंसोरबो इजि नुदोंबाबो बे इजि नङा नोंसिनि टिमा खारजोब्बाय आरो नोंसोरो थांनानै थागोन सानबेसे बे 3 मानसि जों 3ल'सैमोन गहपुराव अब्लाबो बिनि गेजेराव जोंथ' आरो गावजों लोगोसेथ' दाहा लहाफोर दङ दा बेखौ मा खालामगोन जोंथ' गारि गाखोनानैबो फैनो हाला खारन जोंनि लोगोफ्रानो सारेन्डार जाजोब्बाय दा बिनि गेजेराव मोनसे डिसिसन लाबाय जे फेक्सन जाखांनायनि उनाव आइके संबिजित बिथाङा खारबिमोन जोंनिनो आर्मि चिफ हिसाबै दंमोन अल एनडिएफबि आर्मि चिफमोन बे रन्जन फेक्सननि दा बिथाङा माखासे जोंखौबो उइद्र खालामैयाव जों गहपुरखौ सिफायथारियाव डिसमिस खालायैयाव बिथाङा जोंखौ एसे रायहरनाय जादों खौराङाव जे नोंथांमोना जुदि सानथामनि गेजेराव सफैयाब्ला नोंसोरखौ जों डिक्लेयार होगोन डिक्लेयार मिन्स खारनाय अब्ला जोंबो बुंदों आं आंनि खुगानिफ्राय बुंदों डिक्लेयार होनायनि सिगां आं सारखौ फंसे खोथा बुंगोन जे जोंखौ नांगौ ना सिलाइखौ हरगोन सिलाइखौ हरोबा जों थानोसै दा बिनि गेजेराव बिथाङा दुखु मोननानै आफादावनो सावरायजोबलायनायनि गेजेराव अनेक जायगानिफ्राय फन फैबाय आंनियाव फैनानै दा आंबो सावरायबाय सावरायनायनि गेजेराव डाइरेक्ट डेमाजि खालामबाय डेमाजियाथ' डिसमिस जाजोब्बाय जोबस्रांबाय दा गहपुरनिफ्रायबो फैयाब्ला होनबा बिसोरखौ ओरैनो हरनांसिगोन दा बेफोरबायदि आफादा डिसिसन लानानै जोंखौ डेमाजियाव हरफिनदोंमोन आरो दाना डेमाजियाव थांनांगौबा जों माजों थांगोन दाना 3 मानसिनि गेजेराव जों बादा बादि जाबाय सानैया गारिजों थांगोन सासेया थाबायगोन गारि गाखोआ जाहैबाय बिथाङा सासेया गोमानानै दं दा जों सानैया दं गोथाङै दं गोमानानै दं माने बिथाङा बुथारजाबाय दा ओमफ्राय बिनि गेजेराव 3नि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों
मोनसे अपसन लालायनानै जों अफार होलायदों जे गावबागाव टेरखौ गावबागाव लानांगोन बिदिबा थाबायसै होननानै जों गुफुर टाउनजोंनो थफ्र' बारस'दों हरनाय टाउनजों बारनानै जों डाइरेक्ट निरिपारा ओरै ब्रह्मपुत्र सेर थांनानै जों धेमाजिसिम थाबायलांदों जोंनो 13 दिन टाइम लादों लखिमपुरखौथ' बारनांगौ जाहैबाय लखिमपुर बारनांगौ आरो बेबो गिदिर गिदा जाहैबाय सबनस्रि दै दङ बिराद डेन्जार दै नों आथिंजोंबो बारनो हाया नाव फिसा फिसा नांगौ थिग बिदिनो मिरिनि आफादखौ जों दानानै होनाय हिसाबै मिरि संगठननि हेल्प लानानै पाब्लिकनि थ्रुयै जोङो धेमाजि ओइ माबासिम मोनहैदों आरोखि जोङो जनायनि एसे आगोलावलै हारमुति ना बोरैबा होननाय जायगा बे सदिया सिमोनसापुरि बारनाय बेखिनि जायगायाव जोङो थानानै अरुणाचल हाजोआव थादों आरोखि दा बाहाय जों बिराद गिदिर जाथाय जादों बाहाय जाथायाव आरो आंनि बेलायावबो अल क्लियार जादों धेमाजि डिस्ट्रिक्टआ बेबायदि आरो बे अल क्लियार जानाय समावनो आं चाइना बर्डारावबो माखासे गोबाव दिन दंफां हानानै जाहैनांदों आरोखि बिदि दा बाहाय जोङो गोथाङै बासायनाया सानैल'सै बाखि गासिबो केमावनो थैजोबखादों निस्सय थारमाने जोंनि बिबाना जोबाखै मानो जोबाखै होनोबा जों दिनै गभर्नमेन्टनि आयेनाव गभर्नमेन्टनि ल'आव जोंहा दिनै एग्रिमेन्ट जाबाय हिसाबै जोंनि थांखियाल' बा जोंनि मोनथायनि थाखायल'सो जों एग्रिमेन्ट जालायदों आरो जोंनि संगठनखौ डिसमिस खालामदों आयेन मथे खिन्थु थांखिया डिसमिस जायाखै दिनै पलिटिकेलि जों जयैनो थांनानै पलिटिकेलिनो जोङो जे इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोनथाय दं एकर्डनि मथे बै मोनथायखौ जोङो मोनफुंहोनानै बै मोनथाया मा बुस्थु बेखौ जों रायजो राजानो जों बिजिरनानै होनांगोन रायजो राजाखौ जोङो गोजोन होनांगोन आरो रायजो राजाखौ जों एनडिएफबि हिसाबैनो जों बेंनानै लाखिनांगोन दा जों जुदि गाव एनडिएफबि हिसाबै दिनै गार्जेन गैया हिसाबै दिनै एनडिएफबिआ लेथेर फेथेर जाजोब्बाय हिसाबै आयेनाव गैला हिसाबै एनडिएफबिनि आयेनजों खाबथानानै दोनजानाया दिनै जजोब्बाय हिसाबै गावबागाव पार्सनेल बेक्ति हिसाबै जों पार्सनेल संसार जाबाय न'खर दाबाय हिसाबै दा बिथांमोनहा हगारसारबाय आरो जोंनि नोजोराव जोंनि मिथिनायाव जोंनि मेगनजों नुनायाव दिनै सोरबा बेंगालर हायद्राबाद मुम्बाइ दिल्ली सिकिउरिटि थाहैदों लेबार मावनानै जाहैदों दिनै जोंनि गेजेराव सोरबाया मुंख्लं जायाखै नो डाउट बायह्रायाव खिन्थु एटलिस्ट बर' हारि हिसाबैथ' बर' सेंग्राफ्रा जेराव मेरावनो आनि थानि थैलादों सैमा अमाफोरबायदि दिनै बुथारला जानो गोनां जादों थिग बै जिनिसखौ जों जुदि नाहरोब्ला एनडिएफबि हिसाबै जेखि फेक्सनावनो थाया मानो सोरबाया नांनो हायैयाव दिनै सारेन्डार जादोंबाबो एनडिएफबि हिसाबैनो दङ बेनिखायनो जयैनो इउनाइटेड फाराम हिसाबै था आरो इउनाइटेड फाराम हिसाबै मोजां गोग्गो लामाखौ सिन्था खालामनानै आवगायलांजानोखौ आं हास्थायो आं दिनै दोलोबाबो इउनाइटेड फारामनिफ्राय दिनै सहायनो हायैयाव जोबथेसालियाव थाग्राफोरखौ माबा मोनसे लामा दिहुननो हागोन नामा होननानै आं दिनै मोनसे दोलोआव आं फैग्रोबाय दा बेनिखायनो आं फैनाय हिसाबै पलिटिकेलि आंहा एक्सपिरियेन्सआ जाबाय एसेब्लाबो दा बेनिखायनो बै एक्सपिरियेन्सखौ लानानै आं बिथांमोनखौ खावलायहरनो सानो जे मालाबाबो एनडिएफबिआ लेथेर फेथेर जाजा आरो जायोबा जयैनो थानानै जों मोनसे दोलोखौनो मजबुत खालामनांगौ आरो बै दोलोजोंनो जोङो थानानै जातिखौ गोग्गोयै बेंनांगोन आरो गेरेमसा हारि दानांगोन मानो होनोब्ला जोंनि बर'नि पार्टिफ्रा दावहाजों फैजोबनाय मानो होनोबा दिनै खुंथाइ गोहोआव थानायखौ जों नुखाबाय बिथांमोननि गोसो बिथांमोननि एक्टिं बिथांमोना जेबायदि दिनैहाय समाजनि गेजेराव दिनै गावसिनि मावदिन्थिखौ दिन्थिबाय थादों आंनि थाखाय बियो सेटिसफाइड नङा